हा दङ इसे इसे नै दा मोजां सायनोसै आं खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय नै दायो फुंनि सम नालाय ओमफ्राय आङो दिनैहाय एसे थाबनो संनो नागिरदों आरोना ओंखाम ओंख्रिखौ मानो होनना बुङोब्ला आंना हासबेन्डआ दिनै हराव नै बे मैगंखौ मोनजायैनि थाखायनो ओंखाम जादिया आरोना बोराबनानै नै नोंथांमोनहा सिनायदोंना मा मैगं बियो गोरलै मैगं आरोना दासो गोदान ओंखारनाय नै लाइ मैगं बियो लाइ गोरलै गोरलै आरोना नै ओमफ्राय आं हराव मानो संदिया होननानै बुङोब्ला माने आं सानाव मोजाङै बिजिर बिजिर नायनानै दसे गोबाव बाल्थिङाव सोमना दोननो मोनबासो माने मोजां मोनो आरोना बिदि मैगंखौ ओमफ्राय हराव आरो बिदिनो एम्फौ एनलाबो थानोबो हानाय होननानै आं माने हराव बेखौ सङासै ओमफ्राय बेखौ सङिनि थाखायनो आंना हासबेन्डआ ओंखामखौ जायासै आरोना बोराबनानै बिनि थाखायनो आं दायो नै एसे थाबनो दिनैहाय फुङावनो संनो नागिरदों आरोना बिथिंजा ओमफ्राय बाबाजों दादि फैदों आरो जोंहानाव दादिजों बाबाजों खामानि मावगासिनो आरोना बिसोरबो दादियाबो जालांगोन नालाय जोंनावनो बेरा दुंनो नागिरदों आरोना बिसोरो औवा दानगासिनो ओमफ्राय आङो थाबनो संनोसै आरोना बिसोरनि थाखायबो आरो आंना हासबेन्डआबो हराव ओंखाम जायासैना ओमफ्राय दा सिखारबानो माने दाबो जायाखै नामा होनना रागा जोंगोन ना आंखौ बिनि थाखायनो आङो दिनैहाय एसे थाबनो संनोसै बिनि थाखायनो हराव बोराबनानै जालायदिया दाबा जागोन ना जाला मिन्थिया हराव एवना होयिनि थाखाय जायाबो जानो हानाय नायनोसै जायो ना जाया नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला दिनैहायनि ब्लगखौ दायो मैगंखौ सायना लाग्रोनोसै आङो दायो नै सायखांबाय आङो नै दसे सोमना दोनथ'नोसै बेखौ दैयाव हाफोरा रुइनाय बायदि एसेल' जाबाय सायनानै दाना आङो साहा फुदुंहैनोसै खामानि मावग्राफोरनो बेरा होगासिनो दायो नै बाबाजों दादिजों खामानि मावगासिनो नालाय बिसोरनो आङो दायो गाइखेर साहा गथानो फुदुंगासिनो आरोना ओमफ्राय जाबाथाय हैनोसै बेरा होगासिनो जोंहा जि खामानि सोलिगासिनो बे साननैसोआ खामानियानो खामानि जोबनोनो थाङा आरोना ओमफ्राय दा नै साहा फुदुंना हैनोसै बिनि उनावसो आङो जल्दिनो ओंखाम ओंख्रिखौ संनोसै आरोना गोदै नांबावगौ गथा फुदुंबाय आं गाइखेर भरा होनानै हैनोसै दाना जि उन्दुनो ओंखारबाय आं लोगोफोर ओमफ्राय नै मा होनो आङो भाजा एवनो ओंख्रि संनो नागिरबायमोन आरोना ओमफ्राय थावानो नै बेखिनिल' दङ ओमफ्राय दाथ' बेखिनिसो जायाना ओमफ्राय दा बाबाया लायब्रबनो थांदों आरोना खामानि मावनायखौ दसे दोनथ'नानै गामिनि दखानावहा लायनो थांदों आरोना जानाय थाव दा लाबोबासो संनोसै आङो माबा लाइ मैगंखौ ओमफ्राय आं गोजा उन्दुनो ओंखारदों उपाय गैया संग्रोनांसिगोन आं जल्दि संनानै जाहोग्रोनांसिगोन फैबाय बाबाया थाव लायनो थांनाया मोनफैबाय खोमा इखौबो गोदान होआं र' अर सायनो दोननांगोन बनखौ गोजां बोथोराव अर दसे रानथ'थोना दासो दहाय साहा लोंनायावबा लाबोयाखै बिस्कुट दासो लाबोबाय बिस्कुट जा ओंखाम उखैखाबाय आं लोगोफोरायो ओमफ्राय नै दायो आङो बिथिं दालि जानना होबाय एकदम जल्दि आरोना बिराद आथुरखा दिनैहाय ओमफ्रायो नै बेथिंजा आङो लाइ भाजिखौ एवगासिनो आरोना आलुजों लाइ आङो माने लाइखौ खमद्राय जागोन साननानै माने आलुखौ होदेरना होबाय आरोना नै जा मोदोमखाबाय न'नि लकेल लाइ नालाय जि मोदोमखाबाय माने बायना लाबोदोंमोन आरोना मामा मोना फोदोंमोननो ओमफ्राय मामानिफ्राय बाबाया बायनानै लाबोदों आरोना मैयानो लाबोदोंमोन
ओमफ्राय दा एवबाय नै एसेल'थार जालांबाय नुदोंना लोगोफोर ओरैनो सायनायावसो बुरजा नुदोंमोन ओमफ्राय नै आलु होआबाथ' बेसेबा एसेल' जागौमोन बे बाथोन बायदि आलु होफानानैसो दा एसे मोनजासिगोन ओरैबायदि ओंखाम उखैदोंमोन आं लोगोफोर नै ओमफ्राय गाइखेरखौ एसे दोनफिनबाय आरोना आङो दा बाबामोना खामानि मावगासिनो नालाय साहा बिबावगोन ना बिसोर खनसे ओमफ्राय बेयाव फुदुंना हैसिगोन आरोना ओंखायनो एसे आद्रा लाबाय आङो ओमफ्राय बेजोंनो खामानि सलायनोसै आङो जल्दि ओंखाम संग्रोबायना फुंनि जाग्रोआसै मोनबाथाय खुरना होखानोसैबो आङो बेखौ दा बाबामोननो साहाजों होनो दोननोसै ओमफ्राय आङो मोनथाम जानोसै बे थाथोंसै उदैखौ बेजोंनो थाबथा होनोसै आङो ओंखाम उखैनायखौ लोगोफोर नै बिथिंजा जोंहानि आलु फाग्ला आसार जि टेस्टि जाखादों बेयो आलु सिब्रु आसार आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे नुनाया बे फिसा गोसोमा बेबो गासिबो जिरा गोजा आरोना दहन जाबाय थायोना बयामसेमोन ओमफ्राय सामफ्रामबो जाखायो ओंखाम जाबानो बिदिनो गोसा जाबाबो आलु गोसा ओंख्रिफोराव जाखाबाबो बाथोनफोराव आलु गोसा जाखाबाबो बे आसारखौ जाथारो आरोना जोंहा बयबो बानलु सिब्रु आसार बिमाया बानायदोंमोन आरोना जि गोथाव जाखादों मोदोमफ्रुजोबो जिरा होदों जानाय थाव बेसेबा टेस्टिखा जोब्बायानो नै एसेल'सै बानायफिननांसिगोन नै बे बुस्थुखौ मोनजायैनिनो हराव ओंखाम जालायाखै नै बे लाइ मैगंखौ नै दासो जाबाय आंलाय जानाय नङा सानदोंमोन लाइ मैगंखौ रागा जोंनायखाय माखौबा लाजिबावलायो ओंखाम जानोसैहाय लोगोफोर जोंहा नै बयबो जागासिनो बिथिं दादि दङ जाना लानोसै सानजौफुनि नै बानलु आसारखौ लाबाय एसे संख्रियालाय संख्रि नाङा बानलुआ खुगायाव बारा आलुआबाबो उदैयाव आलौनो हागौ दै सासेया जाखांबाय हराव जायैया इखो इनिनो जाथाराखै ओजानै एसेल'थार जादों मैगङानो गैयानो नागिरनानै मोनाखै फागोसेल'मोन दा गोरलै बारा फिसाया बोरैबा जाजोबदो गेब्लेजोबखादो आलु होफादेराबाथ' मोनजानाया नङामोन इखो मोदोमनायावथ' जि मोजां मोदोमखायोना जाना लाग्रोनोसै लोगोफोर